महाराजा लंगले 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 महाराजा लंगले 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 DWF लंगले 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 BJP CPM याकाय फेनेराति प्रमोता खाबे खुबै लामसगो BJP CPM याकाय फेनेराति प्रमोता खाबे खुबै लामसगो BJP याकागे फेनेराति प्रमोता खाबे खुबै लामसगो BJP CPM याकागे ति प्रमोता फेनेराति खाबे खुबै लामसगो महाराजा लंगले महाराजा की महाराजा की DWF अच्छा बुखुजक तिनी मानबागैन BJP CPM याका फेननांखाय किसा साइखनारदि जों मानबागै लांमा हैया कुमा हैया जेकोनो तिनी रांदि बाताफोर जेकोनो कुपनफोर जेकोनोबो नाया ब्रखेत एखाय नायानबो जों हिनिया जों मानसियानबो हिया मानयानबो हिया बिखेतावबो नौमैयानबागै हुमैयानबागै नानारा नायके बिथ थांगो जों त हायके थांया जोंला मानबागै राजा ना महाराजा ना हंजगै जाफामा जाथे मानसियाफा तुंतै जोंना थैफा थैफा जोंनि हानाला नुबागै जोंला हायनबागै खारगै सिमाय तांलायो जोंलाय 32 गाव ब्रेराव खाक्रा खेरा होयो जों हायके बाजालायो हामबाय इनके जों तिनी जे फाइबो लामा जे खूब बेहाल अवस्था जायाखै नुनि ओ लामा काम खायने सुरु खायजमने कय बसर काका ताव पर्यन्त स्नांजिया बनो एमले राव फायदो नायफै फैया मारो साफा एमले बरालाय आलाय एमा थुफा हिमजा जे फाय मजालाय नुसे नुया सिबुसनिया ब्रिरान ब्रो बगे अखामिया बगिदे नुया तांसनिया तांलाय बने नुबनो सायाको सिबुस ओ एलाकानि एमले खेसपा आंहा एलाकानि मेनरालाय सिनिया एमले संबुला मा बो सागमार तिरपा सागमाले बुले ता हिंदी जोंलाय बनना सागमा हिंके फरमांगो जोंलाय किरियो ब्र तबु नाय दिवो उ आबग हमनो लायखलगेनि बन कुमारी रग ब्रत माखै फैका अया साका त ब्रत माखै फैका आका जोंखै खाग्रो ज्ञानग्रो जोंबो गिंकागो ब्रनि ब्रिरा सागमारा नाय दि मिसिलगा चले लेखा बाना लारले ब्रिरा बांते के अखागो जोंबो बना गिंकागो जोंबो हायबगे अखानि बगे जों हायके खायतुंगो जों मानपुर गिदा गसे ब्रातुंनाय जायगा रास्तासे थांनाय दि सुति काहांखाय स्नांतो ब्राला जिनि या हायके सुति स्नांगाबा के हस्नाम या जिनि या का स्नां फै जोंनि केक्सा साइखन जोंका 22 फेमिली 23 फेमिली 75 बुटार TWD आरगो हायो ब्रो जोतो कोया दिन दरे ब्रो जुक्ति गाले तुंका तिनिनि 15 आगस्ट को ब्रो 32 किलो को अनुष्ठान स्नांखा ब्रो माने समर्थन खायका दैफ्रा मथाना हांजोगै UN प्रग्राम खायका तिनि आरगो फाइल सुफायका चिनि साबजुनाल चेयरमैन बो फायका आईएस चेयरमैन फायका चिनि TWD नि डिस्ट्रिक्ट कमिटी नि सेक्रेटारि बरगना सुस्मिता बो फायका डिस्ट्रिक्ट कमिटी नि मेंबर जो बरं जो या गुणबती बो फायसो फायका जों जतो नरगा तिनि BJP नि याकागे BJP CPM नि याकागे जों 75 भोटार मानखा तिप्रा मथानि समर्थन अबनो चिनि हामबाय चिनि बबाग्राना सुगासुर मानबुगे आगामिबो आइबो तो फायनाय ओ थाइनि मुंलाय मा जागानि बुं 32 किलो हाटी हिजेगो गेताबो हाटी गनो जों प्रग्राम खायो हामबाय